बे जोंनि स्पेशल दं मोनसे हलि मलि मेंग' सदा होननाय आरो हलि मलि सानसेट बेफोरो बिराद सेल जायो आरो हेल' रायजोफोर दायो आङो दंफैयो जाहैबाय बर'नि मुंदांखा सासे इउटुबार इंलिश रावजों जकिं खालामनानै बयखौबो मिनिहोग्रा दा बिथाङा गोदान धाबा खुलिदों बे गोदान धाबायाव जोङो दायो दंफैयो आरो नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै दा बे धाबायानो जाहैबाय नोंथांमोना नायलांदो बेनो हलि मलि धाबा जोंना बर'नि मुंदांखा इंलिश मेकार इउटुबारनि हलि मलि धाबा बियो दा एरियाया गिदिरानो नै बे बियो सापागुरिनिफ्राय सानजाहा फैयोबा माने आगैथिं जायो नैबे किसान बाजार होननायनि अभार ब्रिजआवनो साहा लामानि साहा आरो ओमफ्राय ओरैहाय बिजिनिनिफ्राय फैयोबा माने आगदाथिं थायो आरो नैबे अभार ब्रिजनि साहा हलि मलि धाबा दा मालिकखौ लोगो मोना मोना दाथ' जोङो दंफैयो जाहैबाय बेयावहाय नायनोसै मालिकखौ लोगो मोनो ना मोना दा आङो सिङाव हाबलांनि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो एसे सा सा देखायलांगासै ओमफ्राय कास्टमारफोरबो दं नालाय बारा देखायनो हानाय नङा कास्टमारफोर दङ बे थुरिनि न' बानायदों नैयावहाय ओमफ्राय ओरैहाय गोबां जायगा दंबावो जानो हागौ बेजोंबो बानायगोन बेजों बानायबावगासिनो दङ नै ओमफ्राय बे जाहैबाय केस काउन्टार एसे मेनेजारनाव एसे सोंलांनायसै बेनो जाहैबाय केस काउन्टार बेयावबो एसे मोजाङानो जायगायानो ओरैहाय थुरि न'खौ नुहरदो आरो जाबाय दे दा जोङो बेयावहाय मा मोनजायो हलि मलि धाबायाव बेखौ जोङो जेनाखि हलि मलि धाबाखौ सामलायग्रा मेनेजार बिथांनिफ्राय मिथिना लानि ओरैनो मा मोनजायो मोनजायोथ' जोंना ओरैनो अमा दाउ आइटेम थाखायो अमा दाउ माटन ना ओमफ्राय जोंना दङ एम्फौ लाथा थायो साम' दा साम'खौ जोंनिखौ जानानै बयबो मोजां मोनो साम'आनो बांसिन सेल जायो ओमफ्राय आरो जों माबा फानो मकटेल्स जायो फिथाइफोरनि जुइस ड्रिंक्स बेयो जोंनि स्पेशल दं मोनसे हलि मलि मेंग' सदा होननाय आरो हलि मलि सानसेट बेफोरो बिराद सेल जायो आरो ना बेयावनि धाबानि स्पेशल जाहैबाय बेनो मोजाङानो नोंबो मम'बो खमाव मोनो चावमिन मम' मोनजोबो बिदिनो लोंनायफोरबोथ' मोनो लोंनायखौ माने बेफोरो एलक'हलखौ माने केबिनफ्रावहाय लोंनो हायो आरो गावसोर लाबोनानै लोंफैयो जों फानानै अपेन खालामा बेसेबां जाखो अपेन खालामनाया जोंना 1 मान्थ जाबाय दाख्लै 24आव इनकामफ्रा माबोरै जायो इनकामफ्रा बुंनो थांबा दा थिग थाकानो ओमफ्राय फ्राइडे सेटारडे सानडेबा एसे मोजां जासिनो उइकेन्ड टाइम नालाय स्टाफआव साबैसे दं दालाय स्टाफआव जोंना संग्राया 3 ओमफ्राय सासे बिदिनो जुइस ड्रिंक्स बानायग्रा सासे ओमफ्राय सार्भिस होग्रा 3 दं आरो ओमफ्राय आं मोजाङानो दा बिराद सेलाबो मोजाङै जायो होननानै बिथाङा खोन्थादों दा एड्रेसखौ एसे बुंनानै हरदो ओरै सापागुरिनिफ्राय ओरै फैबा किसान बाजार फ्लाइअभारनि ओरै गाहायावनो ओरै गाहायजों फैबा जायोना औ किसान बाजार मोनो आरो रायजो राजा नोंथांमोना जायफोर गुसु लेमन सदा लेमन जुइस बेफोरबायदि स्पेशेल लोंनो गोसो दङब्ला गरम दिनावहाय हाबफैबानो जाबाय दा बेखौनो बुङो गोजोननाय थाबाय थेंक इउ हलि मलि धाबायाव लेमन सदा लोंबाय 3जों ओमफ्राय दा लोंखांनानैहाय ओंखारनायसै आरो जों बे थुरिनि न'आव आराम जिरायनानै दं बायरानि दा ओंखारनायसै लोंखांबाय नालाय बिल होनानै दायो जोङो थांनो ओंखारफिनबाय रायजो राजा नोंथांमोन बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबबाय ओमफ्राय जोङो रौना होफिनबाय सा ओनसोलाव